हेलो गाइस वेलकाम बैक टू दि ब्लग माने आं दङ दा बर्तमान फुंनि 6टा बाजिदि दा बर्तमानाव आं दङ दा चेन्नाइनिफ्राय थांगोन दा कर्नाटकनि ट्रेन दा बर्तमान गैथ'आ मथा मथि 1:15 दङ आरो जानोबा ओमफ्राय जों फुंनि माबा मोनफैदो 4टायाव मोनफैदो ओमफ्राय दा जोंना 8टाव नालाय जों दा ओरैनो जना दंनो माने जबा मा खालामनो आरो ओमफ्राय माने दा ट्रेना गैया मथा मथि आरो 5-6 घन्टानि उनावसो ट्रेन दङ आरो जानोबा बिनो माने जों मारै खिथिनानै खेबसे नाय चेन्नाइखौ माबोरै बेसे जाम्बा बायदि जबाय थानो आरो बे जायगायावलाय माने मा खालामनो लोगोआबोथ' टेन्टआव लायबाय हर मेंदो खोमा बिथाङाबो माने लोगोआबोथ' सागर नुवाखै नालाय सागर खिथिना लाना फैनोसै आंबो नायना फैनोसै गोबाव जाबाय नुथाराखै थेवबो नोंथांमोना लोगोनि लोगोआव नोंथांमोनाबो नायहोलांदो जोंनि सागर नायनायखौ हा Hi there friends, guys, mana naik ladies traffic police. Apre, bhai, mana kau thana bini munda nengda? Nase, ha? Moda ni bele. Anu moda sini sari ni biar orang jaga biar patah-patah orang jaga. Bini orang jaga mana bhai, orang bhai sih kamu naik sih kan macam apa? Sagarफोरखौ ओइ बे मामोनलै बे नामखौ बावगारबाय नंगौ ना लायन नङालै ओइ बे फट'आ नायदों बेसे हिट जागा बापरे दासो रेबेलनि रखम एक्टर बायदि नांदों इफोर जायगायाव फैनो मोननायखाय मा डायलगसोलै आंलाय केमेरायाबो बारा हिट नुवाखैबो जानो हानाय दे माने सान्दुं हुरदोंनाय माबा माबि जानो हायो ओइ नामा मा नाममोन बुरिनि नामा बुरिनाय दोङोलै हो ओइ बुरिनि नामखौ नोंथांमोना मिथिगौ जानो ना आसलते मोनफैखाबाय मोनफैनायालाय सागराव ओइ नै मेन जायगा दा मोनहैथ'वाखैनो मोनहैसिगोन आरो जेनेबा बाहाय गोजान दङ मथा मथि हाफ किल'मिटारसो थांबावनांगोन होमबानियासो मोनगोन नुहुरनाय जा मा होनना बुङो बोथोरा बोरैबालै माने बिनिखायनो मोजां नुवाखै जानोबा बोथोरा बारा माबा नङा सान्दुं गैया सान्दुं खम अखा थाइफ्रिबायसो थादों माने खारनानै द्रपबायना गोबाव जाबाय जानोबा सागरखौ नुयैया 1.5 बोसोर जाबायनो आं 1.5 बोसोरनि सिगाङाव आगोल फैदोंमोन आरो जानोबा दा दिनैसो वाव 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 बैफोर माने नावफोरखौ नुदोंना बिफोर माने जानोबा दा गाखोनो हायो आरो फैसा नांगोन गाखोबाथाय बोथोरा बिराद हामा माने अखा थाइफ्रिबाय थादोंमोन नालाय मोजां नुवा जादों दिनै गोसथोनायखौ मोना माने सोरबा फै आरो थैखाबानो जाबाय माने केमेरायानो माबा जायाखै नङा ना दिनै Wow, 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 ay, mana oi, fैबाथाय लाना थांगोन बायदिसिना खालायो चेन्नाइनि सागराव दङ आरो जानोबा दा जों दा बाहाय इसानो बेरायनो फैदो ए पानि थरा konsom jalan ni apa? Mana? Oi.
hei. Pap ra. Ku pengen naik ke nama naik. Mana kah? Mana kah? Ini mana? Pada hari Senin yang jauh aku ini sih hapnya ada apa? Aku hap nabi juga. Dia mau sampai hap tuh ini ya. Nakal hap itu ada apa? Ada juga tahu nak keluar mana? Baik. Yo, ini udah bicara dengan baik itu sih. Ini hah? Hei kakak. Mana? Begini saja guys. Ini video mana ya? Pertama jadi yang di channel subscribe lah. Patah-patih sampai like sama sampai agak sih.